दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैसो एजेन्डाखौ लानानै नैबे प्रेस मिटखौ लानो जों बाध्य जादों। खारन बिसायख'थि मोखाङाव मोनफैबाय। माखासे मानि व्यक्तिफ्रा दिनै धुमकेतु बायदि फिन आरोबाव ओंखारनानै नुजानानै जाथिनि गेजेराव माखासे नंथारै बाथ्राफोरखौ बुंनानै गुलुं गुजुं मोनसे थासारि, अर सुना होनायनि मोनसे थासारि लाबोनो थाखाय नाजानाया जागायजेनहांदोंसै। थिग बेबायदियैनो जोंहा मैया दाख्लैसो अमर सिंह ब्रह्म मानबिदात बिथांनि मोनसे मिडियायावहाय जों भिडिअ मोनसे नुनो मोनदों। जाय भिडिअहाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिदात आफादगिरि बिथांखौ माने नंथारै बाथ्राफोरखौ लानानै मुं सुनाय, गाज्रि रोखोमनि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। बे भिडिअहाय बिथाङा दिलीप शइकिया मानबिदात भारतीय जनता पार्टी आसाम प्रदेशनि आफादगिरि, बिथांनि जिथु ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युलनि बेलायाव बुंनाय माखासे बितर्कित बाथ्रा, CMनि VCDCनि सायाव बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिदात आफादगिरिखौ मानो खुगा सियाखै, मानो जेबो बुङाखै, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। नाथाय दिनै आं बुंगोन बिथाङा बोधय खुनु इनफरमेसन गैया, खुनु इनफरमेसनबो कालेक्ट खालामा, सोर माखौ मा बुंदों, मा खालामदों, जास्ट गावनिखौल' साननानै गावनिल' जाजानो लुबैनाय सासे व्यक्ति होननानै आं सानो। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 8 मेआवबो बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो VCDCनि बेलायाव मानबिदात आफादगिरि बिथाङा गावनि पेजाव लिरदों आरो बाथ्रा बुंदों। लोगोसेनो जिथु मिडियायावहाय प्रेस मिट मोनसे लानानै दिलीप शइकिया मानबिदात बिथांनि जि माने मन्तब्य, बे मन्तब्यखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिदात आफादगिरि बिथाङा स्वयं गावनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियावनो जिरायनानै बिखौ माने बिर'धिता खालामनानै, बिथांनि बाथ्राखौ बिर'धिता खालामनानै, CMनि VCDCनि बाथ्राखौ बिर'धिता खालामनानै प्रेस मिट लाखांदों। दा बेबायदि खालामखांसेयावबो बिथाङा नै मैयासो जों नुदों जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिदात आफादगिरिया मानो बिथांमोननि बेबायदि बाथ्रा बुंनायनि बेरेखा खोथा बुंनो हायाखै, बेबायदि माने गोबां बाथ्राफोर बिथाङा लाबोनानै जाथिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं थासारिफोरखौ सृष्टि खालामनो नाजानायखौ जों नुदों। दा बिनि थाखाय जोङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांखौ जोङो सोंखारिदों। बिथाङा गुबुन समफोराव बहाबा गोमाहाबनानै थायो। दिनै बिसायख'थि मोनफैनायखाय बिथाङा आखौ माने निस्सय सोरनिबा माबा मोनसे बिथाङा मुलाम्फा मोनदों, जायनि थाखाय बिथाङा दिनै आखौ बार धुमकेतु बायदि नुजानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो बिथाङा फिन आवगायबोदों। दा थांनाय समफोरावबो नुदों सोरबाया खामानि मावनायखौ बिथाङा खोब माने बाजानाय बायदियै किसुमान बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जों नुबोदों, खोनाबोदों। दा बिनिखाय जोङो नैबे समायाव बिथांनि हिस्ट्रिखौ, बिथांनि बेकग्राउन्डखौ जों मिथियै गैया। मा समाव बोरैहाय बिथाङा खारखुमानानै दङमोन, बहा दङमोन, आन्दलन जाफुबाय थानाय समाव बिथाङा मा खालामनानै दङमोन, बहा दङमोन, गोमाहाबना थानानै दिनै नैबे समायाव, जाय समायाव बिथाङा जिखिनि गावनि मावनो हानाय समायखिनिखौ बिथाङा जाथिनिखौनो मोनसेबो सिन्था खालामालाबासिनो खारखोमाना थानानै, गोमाहाबना थानानै दिनैनि तारिखाव मोनसे मोजां परिबेस जि समायाव फैबाय, बे टाइमाव बिथाङा नुजानानै दिनै जाथिनि गेजेराव मोनसे गुदुं गुजुं थासारि सोमजिनायनि मोनसे असिलायै बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जों नुदों। दा बिनि थाखाय बिथाङा बेफोर गासै माने गावनि जिथु कान्ड, बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, जानगाराव थानांगौ। जोङो बिथांखौ खावलायदों। आं थांनाय समावबो बिथांखौ बुंदों जे बेबायदि माने जाथिनि गेजेराव माखासे गुदुं गुजुं थासारि सोरजिनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ होननानै। नाथाय दिनै फिन खनसेबाव बिसायख'थिया फैनायखाय आरोबाव नुजाफिनलायनानै बे एखे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ फिन खनसेबाव खावलायदों जे बेफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा दिनै बयखस्थ' सासे मानसि, मान सन्मान जेसेबां होनांगौ जोंनि उन्दै जोलैफ्रा नोंथांखौ होगोन। नाथाय बेबायदि जुदि नोङो जाथि दुहि बायदि
नोङो जाथिनि खामानि मावनायाव जुदि निस्सय इयुन जोलैया नोंथांखौ जिखिनि मान सन्मान होनांगौ बेखौ नोंथाङा मोननाय नङा आरो जेब्ला बेखौ नोंथाङा जेथिया माने बिसनायाव गोग्लैनानै थागोन मोनसे समय फैगोन बै समाव मोनफा मोनफा नोंथाङा गोसोखांनानै खिन्थु बै समाव गाबखांनायनि मोनसे समय फैगोन होननानै आं बुङो माने गुबुन हारिफ्रा जोंनि खर' सायाव दैखांनो हमबाय जोंनि दैदेनगिरिफोरनि एगेन्स्टआव खोथा बाथ्रा बुंनो हमबाय माने खुनु आरो बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि बिथांखौ माने दुसिनो हरनो नागिरदों दा दिनै जों बुंगोन जे दिनै जुदि सोरबा गुबुन मानसिफ्रा गुबुन फोलेरनि मानसिफ्रा जुदि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जुदि सोंखारिनो हादोंब्ला माबा मोनसे बिनि एगेन्स्टआव जुदि बाथ्रा बुंनो हादोंब्ला बे अमर सिंहमोन बायदि बिथांमोन बायदि व्यक्तिनि थाखाय दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो हादों खारन जोंनि गेजेरावनो बेबायदि जोंनि दैदेनगिरिफोरखौ सनमान खालामि दैदेनगिरिफोरखौ माने ससियेल मिडियाफोराव खुलायै रायनाय माबा माबि नंथारि बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुनानै निस्सय बिथांमोना साहस मोनदों आरो बेयाव गुबुना सोरनिबा थाखाय नङा बे अमर सिंह ब्रह्म बिथांमोन बायदि व्यक्तिनि थाखाय दिनै गुबुन हारिया गुबुना जुदि जोंनि माने दैदेनगिरिफोरखौ माबा मोनसे गाज्रि बुंनो हादोंब्ला बिथांमोन बायदिया बे लामाखौ खेवना होनायनि थाखायनो दिनै बेबायदि बुंनो हादों दा बिनि थाखाय लोगोसे बिथाङा बुंबावदों थांनाय 31 मार्चआव जिथिया दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने स्टेचु आनभेल खालामनाय प्रग्रामखौ लानानै बेयावहाय रनजित डेका होननाया मोनसे कमेन्ट होदोंमोन दा बेखौ लानानैबो बिथाङा बुंदों जे मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दिपेन बर' बिथाङा मानो जेबो बुंनो हादिया बे बाथ्राखौ बुंदों नाथाय जों बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिया बिथाङा बिनि हेंथायैबो बाथ्रा बुंदों निस्सय बिथाङा बेवहाय माने इनफरमेसन गैया बिथाङा बेखौबो लानानै बुंदों बाथ्रा बुंदों 5 जुनाव फिन खनसेबाव बिथाङा मोनसे माबानि गेजेरजों जेब्ला शिलंआव मोनसे कान्द जायो बिनि गेजेरजों फिन खनसेबाव बिथाङा बे रिपिटै बिथाङा लिरबावदों दा बेजों लोगोसे जोंनि जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन जिल्लाफ्रा बे रनजित डेकानि एगेन्स्टआव बिथांनि बे कमेन्टखौ लानानै बाथ्रा अलरेडि बुंखांबाय दा बेबायदियाव बिथाङा जास्ट माने हयथ' बिथाङा खुनु इनफरमेसन थाया बिथाङा खुनु इनपुट्स गैया जास्ट माने सोरनिबा सायाव गाज्रिखौ बुंनानै सोरखौबा डिफेम खालामनानै जाथिनि सायाव जाथिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं थासारि अर सुना होनायाल'सो बिनि खामानि होननानै जों सानो दा दिनैनि तारिखाव बिथाङा जिखिनि बाथ्राफोरखौ बुंदों नंबां जाबाङै जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय काउन्टारखौ अलरेडि होखांखाबाय होसेयावबो बिथाङा होआखै मानो बुंनो हायाखै मिन्स जास्ट अर सुना होनायनिल'सो बेहा टारगेट निस्सय बेहा माबा मोनसे माथिंनिफ्रायबा मुलाम्फा निस्सय मोननोबो हागौ दिनै बिसायख'थिनि बोथोर जों बेखौबो सन्देह खालामनो बाध्य जादों दिनै दा खोब गोलावै आं बुंनो नङाखै जास्ट बेखिनिखौनो बुंगोन जे अमर सिंह ब्रह्म बायदि व्यक्तिनि एडभाइस दुलाराय बर' फरायसा आफादनि खुनु जिल्ला आनसलिकनो जोंनो नाङा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मा मावनो थांगासिनो दङ बेफोर गासैखौ मिरुनिफ्राय लानानै जिल्ला आनसलिकफ्रा गासैबो मोजाङै मोनथिगौ आरो जोंहा बिस्सास दङ जोङो मोनसे गोथों लामाजों थांदों थांनाय समफोरावबो जोङो बर' हारिनि अलखदनि समाव जों गसंबोदों फैबाय थानाय समफोरावबो जोङो अलखदनि समाव गसंलांगोन बे जोंहा माने रोखा आरो अमर सिंह ब्रह्ममोन बायदिनि जोंनो बेवहाय हेफाजाब एडभाइस जोंनो खुनु दिना जोंनो नाङा बेखौ जों रोखायै बुंगोन दा बे समाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो गोनां बे मावनो गोनांफोरखौ जों मावलांबाय थागोन आरो बेवहाय खुनु अमर सिंह ब्रह्म बायदि बिथांमोन बायदिनि बे अर सुनो नागिरनायजों खुनु बर' रायजो राजाफ्रा जाहाथे जोंब्लावलाङा आं बेखौनो खावलायगोन नैबे प्रेस मिटनि गेजेरजों आरो लोगोसेनो दिनै बिथाङा खोब माने जोंनि आफादगिरिखौ बुंदों सोरखौबा बिथाङा सोंखारिनो नागिरदों खिन्थु गावआ मानो बुङाखै गावाबोथ' बुंनो हायोमोन एसेबां जुदि नों कनसियास बाला दिलीप सैखियानि एगेन्स्टआव सिएमनि एगेन्स्टआव बे क्रिटिसाइजल'सो खालामदों बेयाव आमुखाया बुङाखै थुमुखाया बुङाखै होननानै खिन्थु बिथाङा गावबो जे फंसेबो दिनैसिम बुङाखै दाबोथ' जि आं भिडिअ नुबाय बेयाव बे फंसेबो बुङाखै जास्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिफेम खालामनायनिल'सो बिथाङा टारगेट होननानै बेवहाय हमदांनो हायो दा बेनि थाखाय नोंथांनि बे जिथु प्रसेसटा बेखौ जों मालाबाबो जाफुंहोआ आरो बे जानाय नङा बर' हारिया माने दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखौ मोनथिगौ नुलांबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खोथाजों नङा खामानि मावनायजों जोङो माने जोंनि जिथु खामानि मावनाय बेखौ दिन्थिलाङो
बेखिनियानो फैबाय थानाय समाव जाहाथे बे अमर सिंह ब्रह्ममोन बायदिनि बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे खुनु रायजो राजाफ्रा गुलुं गुजुं जाहाथे जाया खुनु माने गोरोन्थि जाहाथे गुबुन लामाजों दैदेनलांजाया बिनि थाखाय एसे सजाग जानो आं बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा हदाय बर' रायजो राजाजों दोङो आरो बर' हारिनि बर' रायजो राजानि माबा मोनसे खहा जानाय बेखौ जों मालाबाबो सयज' खालामनाय नङा बिनि थाखाय जों हदाय गसंलांगोन। थेंक इउ।